Nó tôi đi ăn nào. Nhớ ta cũng là bà mà chiều ở mà xin là Okay, basak raw kete bor injuries dong. Sak bisa kata di sini gue di sini panen baru coba 그럼 부정 살나 먹구나. Amna hemlu tak hemlu chung na kete bor. giống bé giống bé tôi có sự nó cao với cái đó là sao đó mình tham gia mình sẽ di sini bisa para bagir 그냥 para. 거기서 싶어 나도 사랑을 건다 사람. 맞아 말이야 건다 사람 bagir para. 아무서 공부이. ठीक है ऑपरेशन खाइला थन खाना चन खाना रिपोर्ट कले खाया ना एक्चुअली बलंगो तो ताबो खानो बगिरत आमचाय ताइके आनि तेलेमोरा महारानी पर आमचाय का मायं गथन दङ बनि बगिरत आमचाय के मसाबो दंखो गंबो दंखो एके वाक बलंगनि वाक र दङ इसे सतर्क उंलायनो नांगो जों हजाग उंलायनो नांगो हजागङै बलंगराव थांलाय के विपद तो जों सैमियाबो फर विपद फायदो खानो हजाग एक्सिडेंट तो एक्सिडेंट हजागङै जों थां फायखायलाय के जानाय हनै जों खातुं माने जतन थानाय कयमुं या भारता एके जतन हजाखे दंलाय के नों बाइक एक्सिडेंट नङो बुखातेनाय गारि एक्सिडेंट नङो बुखातेनाय अभाय माल माता रबाय वारजों माने पोखाजों माने जों याकारे मारनाय 마프랑 미야 미야는 지금 뭐지 미야 아따는 나 미야가 바이 tabuk edisi habang hoiti norokno subasu rok hebani norok bahai tong abo bakhaga ani one santi edisi habang sara juda juda tripurani minister rok haye keba nongni elakani MLA rok phaidina phike norok tabuk tujura 미야 또 파야고 bumungkamo bini 거물 저이때뿌라 tamo tan thamane bo 녹시단 당만 oxin 자루단 다성닌 자루단이 녹시단 녹시 다만이야 다버 들어가 아이세 그건가 아이세 파이스 거라네 옆에 रेशन कार्ड दङ दङ रेशन कार्ड दङ माइरं 20 केजि मात्र 20 केजि बीपीएल दङ बीपीएल के ताव तामरक खामखाय जानो खाय बेन हाजिरा खायजाङो उराव माइथां सासे खायग्लायाबो बेन दायो नखमानसे बाङो बर' रावआव थांनाय सुबुंमा थाङो हाजिरा आरो बाहार हाजिरानो खयजाखले बेनि तांजया तां सुबिया ताङो बेनि खौखौदिया हावै गांखाय दिया खायो माइ सुदिया सवै नोंनि बर'फोर दं दङ बाबु दङ बिनि फैया बफायनिया स्राय 2 বছর गायसा 4 বছর गायसा बावनो नायमा दङ हेल्थ कार्ड तो दं जों दिनै कक्तमा मानखा बगिरत गन्दा दैसा आमचायनि बगिरत गामियाव खरकसाचिनि देब्रासा कमल त्रिपुरा बनि उमर अंखा 15 বছর एके जों खानाका मिया आतमसानो गरै बिग्रा नुखुङो चुक जायाबा नक सिकतानि फालनाय हनै बलंगो थांफ्रो गंबाय मालायखाके गंबाय बवार जाखा पुखाक जाखा मखाङो आबो बायबनि बुकुं रग बुखु रग जतन का सासा जाक बाहान रग कागि थांबाय का खाकसा याकुं रग बाहायनो वार जाक गोबां मामारि दङ जों कक्तमा मान लगे लगेनो दिनै जोंनि एग्जिकिउटिभ मेम्बार एडिसिनि सीएम डेपुटी सीएम जों एग्जिकिउटिभ मेम्बाराव जों आसलायखा इमिडिएट बनो जों रां रिवै चुबानानै जों दिनैनो जों डिसिसन नालायखा होबाय जे जों ताबाव इमिडिएट आर्जेन्ट जे बरकनो जों एकदम गोरैनो खुंनि बरकबा आर्जेन्ट जों बरकनो ताबाव रां 20,000 रां जों ताबाव फाइया फारफायग्राखा थेनागो बाहायनो जों नांखाके ताइबो जुदि साहाय्य नांखाके
जों सिगांनि फैनाय बर'नो जुगानाय आबाद बागिनि जों खामलाय फेलिमेन्टिनि अनारेबल EM फिसारिस दङ राजेश त्रिपुरा दा आं दिनै CM डेपुटी CM जों जत बायने कक सालायनो जुगा खावाहिके चिनि इब्रासालते जों अबाहिके आर्जेन्ट नाङै दङ समाव जों एडिसि हाफने फासिनि बाइकि जुबायमान जों आबो तैयार दङ ताबो फाइनाय साल बाहायनो अबाहिके गोबां मा चिनि साया सुगियाति ब्रासाखनो जुबानो बागे एडिसि हाबं ताबो जों थैयैनो एक्टिभ अंलाय दं हामबाय